बोसोरांगे सुमाखासे मा जालामला बुंलाबाय जालामलासो बुंदों बे तय এনেকে এনেকে করা নেই নাকি এ কারণে আমি খুদমছে नोंखौ बे माबायदि लान्जाय थानाय मोनबा लान्जायाव हना बोथिंथारगौमोन आं नोंखौ गिबियावनो आं बर' निउस नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम खुलुमहरनाय जासिहरबाय सापागुरियाव थानाय इउनिभार्सेल सिनेमा एबा दा इउनिभार्सेल स्टुडिअ'आव फैगौ 20 फेब्रुवारिनिफ्राय 26 फेब्रुवारिसिम बर' सावथुनखौ देखायनो आखायाव लानाय जादों बे बर' सावथुननि मुङानो जाहैबाय सानजारां आसा खालामो नोंथांमोना बे सावथुनखौ नायनो थाखाय बयबो लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब खालामफैगोन बर' सावथुन दावखोनायाव हेफाजाब खालामनो थाखाय सानजारां मुभिखौ सोर सोर लिरना आरो सोरनि डिरेक्सनाव जानाय सानजारां फिल्म प्रडाक्सना जाहैबाय आर'नाइ फिल्म प्रडाक्सनाव बिथांनि मुङा अनजालु आरो डाइरेक्टराखौथ' मैथा बर' हिसाबै दङ जोंहा सोरां नार्जारि आरो हिर'इन हिसाबै दङ फुजा मिरि टिकेटखौ अफलाइनसो मोननाय जागोन जाय बिथांमोना आरो एडभान्स बुकिं खालामनो गोसो बे स्क्रिनाव होनाय मबाइल नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामनो हागोन टिकेटआ जोंहा मोनब्रै माबा दङ खथायाव दङ मोनसेया जाहैबाय गल्ड गल्डआ 100 प्लेटिनाम 140 डायमन्ड 180 आरो प्रिमियामाव 300 माब्लानिफ्राय टिकेटखौ गाबोन फुंनि 11टानिफ्राय मोननो हागोन जेनेबा 20 तारिख फेब्रुवारि फुंनि 11टानिफ्राय मोननो हागोन जायफ्रा नायनो गोसो बिथांमोना बेहायबो टिकेटखौ लानानै नायफैनो हागोन औ जायफोर बिथांमोना गोसो टिकेटखौ डाइरेक्ट बक्स अफिसाव फैनानै दाफैनो हागोन आरो सोर गोजाननिफ्रा जुदि फनावनो लाहरनो हागोन बुकिं खालामहरनो हागोन मबाइल नाम्बाराव कल खालामनानै बा एडभान्स पेमेन्ट खालामग्रोनो हागोन रायजो राजाफोरखौ नायनो मा खावलायगोन रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायगोन जे जोंनि बर' सावथुन जौगानायाव जाहाथे बयबो हेफाजाब होफैयो जाहाथे जोंनि प्रडिउसारफ्राबो आरोबाव गोसो गुदुङै मोजांनिफ्राय मोजां सावथुन दिहुनलांनो माने गोसो जायो आरो